खोथिया फुनो मोनलायबाय जोंहा अखा हाबाल' फुनो मोनो दाख्लै अखा हानानै अखा हायैखाय रानजोब्बायमोन आरो ओमफ्राय नै दिनैसो अखा हानाय जोगोनारजों दाउ आरो नै हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय आरो सोनाबफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ गिबि जोबजासे नायनानै होलांगोन होननानै सोनाबफोर भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसैलायनि आङो दा ओंखाम संग्रो हाबफैबाय आरो ओंखाम ओंख्रि संनो थाखाय लोगोफोर आंनि दिनैनि ओंख्रियानो जाहैबाय जोगोनारजों दाउ ओमफ्राय आलुजों दाउ संगोन आरो सोनाबफोर दाख्लै साननै सानथामसो मिरामिस जाबाय नालाय लोगोफोर फुजा बलि बम फुजा ओमफ्राय पुर्निमा इदिनो फुजा होबाय थाबाय नालाय साननै सानथामसो ओमफ्राय नै दिनैहाय दाउ जासिगोन आरो सनाफोर नायलांबाय थादो बिदिब्ला आंनि भिडिअखौ ओमफ्रायो आंनि चेनेलाव दिनैसो सोरबा गोदान नायसनोबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै हरबानो जाबाय ओमफ्राय खालामहरफिनांगौबा आंबो खालामना हरफिनखायो आरो ओमफ्राय लाइक कमेन्ट होलांबानो जाबाय आरो सोनाफोर लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ओंखाम ओंख्रि संनायखौनो नोंथांमोना एसे दिन्थिग्रोनोसै आङो नै आं दा ओंखाम संग्रा हाबफैखाबाय आरो नै जोंनि न'आव ओंखाम संग्रा बायलालानिफ्रायनो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आरो दिनैहाय सोनाफोर बिदिबा नायलांबाय थादो ओंखाम ओंख्रि संसै नै लोगोफोर आंहा दाउ बेदर एवगासिनो जोगोनारजों दाउ आलुजों दाउ संसै आरो नै आं दा दाउखौ एवग्रोबाय आरो नै लोगोफोर दाउ एवनाया जाबाय आङो जोगोनाराव होसननोसै आरो लोगोफोर दा नै आलुजों दाउ एसे संबाय आरो ओमफ्राय जोगोनारजों दाउबो एसे संबाय आरो जोगोनारखौ दिन्थिनोसै आङो मोनजासे खोबनानै दोनसै जोगोनारजों दाउ आरो नै आलुजों दाउ जोगोनारजों दाउ संबाय आरो जोगोनारजों दाउ संगासिनो जोगोनारजों दाउ बैयाव आलुजों दाउ आरो नै बेयो आलुजों दाउ लोगोफोर बेयाबो गोदौगासिनो आलुजों दाउआबो जोगोनारजों दाउआबो गोदौगासिनो आरो लोगोफोर संनाय खावनाय सोलिगासिनो आंना ओंख्रिया गोदौगासिनो लोगोफोर नै मोनहां जाबाय आरो नै मस्ला मस्लि होफिनसै आङो दहाय दाउ बेदर एवनायाव होखादों ओमफ्राय नै दा मोनहांहाङै होफिननोसै लोगोफोर गलदाब होगासिनो आङो दाउ बेदरखौ नायनोसै आङो नैबो मोनहांहां आलुआ रुइखोना रुइया रुइथ'वाखै आरो एसे नांबावगौ आलुजों दाउआ आलुजों दाउखौ अरदाबाव संबाय आरो आङो ओमफ्राय बेयाव गेसाव माबाखौ संगासिनो जोगोनारजों दाउजोंखौ नै आङो दा गरम मस्ला पाउदार जिरा पाउदार ओमफ्राय सामब्राम गुफुरखौ होखांबाय आरो आङो सामब्राम गुफुरखौ जिरा पाउदार गरम मस्ला पाउदार होबाय दसे 2 मिनिटसो खोबहाबनोसै मोनबायानो आरो लोगोफोर जोगोनारजों दाउ बेदरा मोनबायानो मस्ला मस्लि होजोबबाय आङो आलुजों दाउल'सै 2 मिनिटसो दोननानै बन्द' खालामसै आङो 2 मिनिट 2 मिनिटसो दोननानै 2 मिनिटसो दोननानै बन्द' खालामसै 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 2 मिनिटसो दोननानै बन्द' खाला
जोगोनारजों दाउजोंखौ लोगोफोर ओंखाम ओंख्रि संगासिनो लोगोफोर दाउआ मोनबाय खोमा दाउखौ नायनोसै एबार आलुजों दाउआवबो मस्ला मस्लि होयो आरो बेखौबो दैफोर हाबना दोनसै मस्लाया मुजिनायनि थाखाय दोनसै लोगोफोर नै जोगोनारजों दाउआ ओरैबायदि गोथाव जाबाय आरो जोगोनार गोमोन जि गोदै आरो जोंनि जोगोनारा न'नि जा टेस्टि जाबाय लोगोफोर मोनबाय आं मस्ला मस्लि होखांनानै टेस्ट खालामबाय आरो संख्रियाबो थिगैनो नांबाय बरिया टेस्टि जाबाय लोगोफोर मोनबाय लोगोफोर गासिबो मोनबाय लोगोफोर खांनोसै आलुजों दाउखौ मोनजोब्बाय गासिबो खांनोसै मोनजोब्बाय लोगोफोर आंना संनाय खावनाया जोबथ'बाय आरो नै दसे थानानै जानोसै गाइखेरखौ फुदुंनानै गाइखेरा गावो नालाय नै बेखौ फुदुंनानै दोनसै ओंखाम ओंख्रि मोननायनि वर्कशप लोगोफोर अरखियाव फुदुंबा रानथाबबाथाय मोजां जायो आरो गाइखेरा थाव ओंखारलायो मोजां रानबाथाय गाइखेर जानदों लोगोफोर थिन पस्ट जागोन आरो दय माखासे सा लोंखांबाय अरखियावनो फुदुंसै आरो अरखौ होला दानि गोदौफुजोबगोन दसे थानानै जानोसै मोनजोब्बाय आरो लोगोफोर नै लोगोफोर ओंखाम खुरबाय आंहा ओंखाम जानोसै नै जोगोनारजों दाउ आलुजों दाउ नै ओंखाम खुरनानै लाबाय लोगोफोर ओंखाम जानोसै आंहा नै जानानै लाग्रोनोसै लोगोफोर खोथियाबो फुहैनांगौ दं दिनैहाय अखा हादों नालाय दाख्लैहाय गायजोबनो मोनाखैमोन आरो दै राननानै नै ओंखाम जाखांनानै खोथिया फुहैनोसै जोगोनारा जा गोदै लोगोफोर टेस्टिथार जोंना नै लोगोफोर दिनैसो अखा हाफिनलायबाय नै जोंहा खोथिया फुफिनलायबाय आरो लोगोफोर खोथियाया नै गायजोबनाय एसे दंबावोमोन नालाय दाख्लैहाय अखा हायैखाय दै राननानै गायस्लाबनो मोनाखैमोन आरो नै जोंहा दा खोथिया फुगासिनो आरो सनाफोर नै एसे दंबावो फुनो नै दाउआनो गाग्लिजोबखाबाय लोगोफोर बेखौनो एसे फुफिनबावबाय आरो नै दिनैसो अखा हाफिनदों नालाय अखाया हाना होबाय नालाय एसे दै जाफिनबाय दुब्लिया ओंखायनो खोथिया फुफिनबाय आङो नै सनाफोर अखायानो गैया देग्लायहाय अखा हाबाल' फुनो मोनो गायनो मोनो नालाय नै खोथियानो बोराय गजोब्बाय आरो नै लोगोफोर जोंहा दा खोथिया फुगासिनो लोगोफोर दिनैसो अखा हानानै नै खोथिया फुनो मोनलायबाय जोंहा अखा हाबाल' फुनो मोनो दाख्लै अखा हानानै अखा हायैखाय रानजोब्बायमोन आरो ओमफ्राय नै दिनैसो अखा हानायखाय खोथिया फुनो मोनलायबाय अखा हाबाल' दै जायो खोथिया फुगासिनो लोगोफोर अखा हानायखाय खोथिया फुफिनबाय आरो जि मोजांथार नै सा सायावनो लानानै फुनो उसुबिदा जायोलै
दसे नागारथ'बा होनथ'बाय अखाया साथा हमनानै थ'बा एसे उसुबिदा मोनथारा साथा हमनानै थुनो एसे डिस्टार्ब जायोहाय लोगोफोर साथा हमनानैसो फुनांबाय आरो अखा एसे फ्रि फ्रि दङ नालाय दहायथ' जि हाखादोंमोन दा उनाव नागारगोन खोमा सानजौबा लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय सनाफोर